गिबियावनो आं आसामनि आरो बिटिआर बासिनि रायजो राजाफोरनिफ्राय आं दुर्गा फुजानि शुभेच्छा जासिदों आरो आं दिनै उदालगुरि रायजोआव मोनसे बिराद गिदिर अभाब दंमोन। बे अभाबानो जादों माने मन्दिरा जाबाय खिन्थु गेट गैयामोन, बेयाव मोसौ हाबफैयो, मोजां मोनसे परिबेक गैयामोन। बिथांमोनहा दिनै 80 बोसोरसो जाबाय फुजा होनाया, तथापि बिथांमोना मावनो हायाखैमोन। बे मावनायनि जाहोना हायैनि थाखायनो आंखौ बिथांमोना थांनाय बोसोराव बेयाव फुजा खालामनो फैनायाव बिथांमोना आंखौ खावलायनायलाय आङो फंबायनि नामाव गेटखौ दान होगोन होनना बुंदोंमोन। बेयाव होगोन होननानै बुंनानै लोगो लोगो आङो बिथांमोननि सायाव खोथा होखादों, नेक्स्ट बोसोर जिथु दुर्गा फुजा बेयावनो आं अपेन खालामनो हागोन, नोंथांमोना जेबो सिन्था खालामना होनना बुंदों। जेरै खोथा होदों ओरैनो आङो दिनैनि दिनावनो आं फुजानि दिनाव बिथांमोनखौ दिनै गेटखौ बेखेवनानै होबाय। आरो मोनसे मोजां बेयाव सावगारि नुजाबाय उदालगुरियाव, बयबो बेयाव मोनसे सोब जाथियानो बेयाव फुजा खालामफैयो, बर', सावथाल, हारसा, नेपालि। जोंनि उदालगुरियाव बिभिन्न मानि जाथि जन'गोष्ठि जमा जानानै थानानै रायजो जानाय मानसि बिथांमोना मोनसे बेयाव रायजोहा हिसाबै दुर्गा फाथियो। बे फाथिनायखायनो दिनै बिथांमोनहा दिनै जिखिनि अभाब बेखौ मिथिनानै बिथांमोननि खावलायनायखौ आं दिनै नाजावनानै बिथांमोननो दिनै आंनो दिहुननानै दिनै बेखेवनानै आं बिथांमोननो गथायबाय। आरो दुर्गा फुजानि दिनाव आङो दुर्गा मातानिफ्राय आङो मोनसेल' आशीर्बाद बिदों, जोंनि जायगायाव असान्ति जानाङा, सान्ति लाबोनांगौ आरो जोङो खौसेथि थानानै जोङो रायजो जालायनांगोन। बेनो आङो उदालगुरिखौ आरो जोङो जेरैखि जाया जोंनि मानसिफ्रा सान्तियाव लाखिनानै जोङो दावगालांनांगोन। बेनो आङो दुर्गा मानिफ्राय आङो आशीर्बाद लानानै दिनै रायजो राजानिफ्राय दिनै फुजानि दिनाव आं बेखिनिखौनो बुंनो। बेनो जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टनि आन्दाराव बहुद माने गिर्जायानो होन, मन्दिरानो होन, दिनैसिम जों जौगानो हायाखै। बेखौ नुनानै दिनै रायजोफ्रा आंखौ बबावबा गिर्जाफ्राव खावलायो, बबावबा मन्दिरनिफ्राय खावलायो। बेखौ नुनानै आंबो थांदों। थांनानै आं जि आंनिफ्राय खामायनाय धोन बेनिफ्रायनो आं एसेबां हायो एसेबां आं फोसाबनो थाखाय आङो धोरोमनि बेलायावनो होन, फरायनायनि बेलायावनो होन, सोरबा दुखिया एकदम बेमार आजारनि बेलायावनो होन, आं बिथांमोनखौ आंनिफ्रायनो आङो एसे सहाय खालामदों। आंना उद्देश्यआ बेनो, जोंनि जायगायाव जोङो बिदि धोरोमनि जायगायाव जों दासिमबो एसेबां बोसोर जोंनि आखायाव सरकार फैबाय, थेवबो बेबायदि जेनेबा धोरोमनि बेलायाव बिसोर मन्दिरफ्रा गिर्जाफ्रा बिदि थानांलामोन। बेखौ नुनानै दुखु नाङो आरो दुखु नांनानै दिनै रायजोफ्राबो दुखु मोननानै आंनिफ्राय खावलायनायखाय आं एसे एनै सहाय खालामदों। आरो जेबो गैया, बेनो जोंनि जायगानि जिखुनु अनुस्थानफ्रानो जौगानांगौ, बेनो थांखिया। आरो बेमार आजारफोरखौबो हायोब्ला आंल' नङा, आंबादि जिखिनि फालांगिरिफोर बिथांमोनाबो जुदि सहाय होनो हायोब्ला निस्सय जोंनि जायगायाव बेफोरबायदिया लासै लासै खमायलांगोन होननानै सानो ना।